कारादरा बाथौ आश्रम फरायसालिया बर'नि बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों गोदानै सिजौ बिफां गायसनदों। बरपेटा जिल्लानि कारादरा बाथौ आश्रम फरायसालिया दिनै गोजाम जायगानिफ्राय कारादरा ओनसोलनिनो गुबुन दाबसे गोदान जायगायाव लुफुंजाबाय। गोदान जायगायाव लुफुंजानाय कारादरा बाथौ आश्रम फरायसालियावनो दिनै बर'नि बाथौ धोरोमनि नेमखान्थिजों गोदानै सिजौ बिफां गायसनदों। गोदान फरायसालियाव गायसननाय सिजौखौनो फरायसालिनि गोरायुं कनिल रामसियारिया गोजाम फरायसालिनिफ्राय बरायनानै लाबोयो। सिजौ गायसननाय हाबाफारियावनो बाथौ आसारि महरै बाहागो लायो बिना सरगारिया। बे समाव हाबाफारिजोंनो सोमोन्दो लाखिनानै बिथांमोना खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो आबुङै मिन्थिना ला। खुलुमबाय। बहाय सिजौ गायसननाय थांखिया माने जों बाथौ आश्रम कारादराया गुबुन दाबसे जायगायाव दंमोन आरो बेनिफ्राय बे जे जायगायाव दंमोन बे जायगाया एसे खम जानायखाय एसे गुवार जायगायाव जों फैदों। जों बहाय हरै बाथौ सानफ्रोमबो आलारि होयो आरो बे बाथौखौनो लाबोनानै बहाय जों दा गोदानै गायफैनाय जादों स्कुलखौ लाबोनायजों लोगोसे। बे फरायसालियाव दा ओरैनो माने 100+ गथ' दङ। क्लास 5 सिम आरो 5थि थाखोसिम दङ। बेनिफ्राय बेवहाय माने बे जायगायाव बर' न'खरफोरा बर' गामिया जोबोद खम आरो बे खमनि गेजेरावबो बेखिनि खुदिया दङ आरो बेनि सोरगिदिं जोंनि बे बाथौ आश्रम कारादरानि सोरगिदिं 13-14थासो बर' गामि दं। थेवबो 13-14था गामिब्लाबो बियो माने फिसा माने सुपार आरो बांसिनानो गुबुन हारिनि मानसि बेवहाय दं। बेयो बरपेटा जिल्लायाव गोलैयो। ओरैनो बाथौ आश्रम कारादरानि गाहाय थांखिया जाबाय आश्रम मानेथ' गोबां माने जायफोर माने बोराय बुरैसा न' गैयै, जायफोर न'खर गैयै, बिमा बिफा गैयै बे गथ'फोरखौ लाबोनानै लाखिनायजों लोगोसे सोलोंथाइ होनाय, फोरोंथाइ होनाय बायदि बेफोर खामानिखौनो थांखि लादों। दाबो खमैब्लाबो बेवहाय माखासे खुदियाफोर दं जायफोरा माने बिलो पभार्टि लाइन माने BPLनि बिथांमोनखौ फ्रि सोलोंथाइ होनाय जायो। नाथाय आश्रमनि थांखि बायदियै गासै थांखिखौ मावफुंजोबनो हाथ'वाखै आरो दा थेवबो सोलिगासिनो दं। जों बर' हारिया गुदिनिफ्रायनो सिजौ बिफांखौ इसोर महरै लानानै सिबिबोदों। मानो होनोबा सिजौआ मुलुगाव गिबि रज'जिबि होननानै जों फोथायनाय दं जों बर' हारिया। आरो बे सिजौआनो अन्थाइ थाफायाव गिबियावनो सोरजिजेनदों होननानै जों गायनाय समावबो दिनै आफा इसोरखौ साखि लानानै नैबे जायगायाव बैसुमुतिनि मुङाव मान होनानै रांखेदा होनाय जादों। लोगोसे अन्थाइ थाफायाव बे रज'जिबिया रज'ग्रोदो होननानै फोथायनानै अन्थाइबो होनानै बेयाव दिदोमै जाहाथे थाबाय थायो अन्थाइ सायाव बेखौनो आसा थिनानै दिनै बेखिनि नेरसोनखौ होनानै जों बे बिफांखौ गायनाय जादों। आरो जों अरायसम बिथांखौनो इसोर महरै साखि लानानै सुखु दुखु गासैबो जोंनि गोसोनि बाथ्राखौ फोरमायनानै गथ' गथायखौ लानानै संसार जालांनो हानाय, संसार दैदेनलांनो हानाय, शिक्षा दिक्षायाव दावबायनो हानाय बायदि थांखि लानानै जों सिजौखौनो इसोर महरै सिबिनाय जायो नैबे गोथार जायगायाव। बेखायनो जों सिजौखौ बे गोथार जायगायाव जायगा होनाय जादों। बाथौ होनोबोला बाथौआव थाथ' होननाया थुबुर मोनसे बाथ्राखौनो रिजायदो। बे बाथौआव मोनबा थाथ' दं। बे थाथ'आनो जाबाय नख्रां बार दै सान हा, नख्रां सान बार दै हा। बे मोनबा मुवाया जिहेथु इसोरनिनो बेसाद, बे बेसाद नङाब्ला जों जिबि महरै थांनानै थानो हाया। बेखायनो जोङो मोनबा थाथौखौ लानानै मोनबा थाथौजोंनो जों इसोरखौ नागिरगासिनो दङ। आरो बे थाथौनि गेजेरजोंनो मुलुगनि गासै गुबुन धोरोमाबो बे थाथौखौनो लानानै इसोरखौ नागिरगासिनो दं। बेखायनो जोंबो बेखौनो लानानै नागिरगासिनो दं। बेखायनो बे रावखौ जों बाथौ महरै फोस्रावनाय जायो। आरो बर' आइजोफोरा जों बांसिनानो जाम्बा जाम्बि। बेखायनो जों न'खर गारनानै बाहेरायाव ओंखारना बा बेबायदि गोथार हाबाफारियाव बाहागो लानो जोंहा सम गैया फोरमायो।
बेनिखायनो गुबुन गुबुन रावनि सुबुंफोराबो जेरै दावगाबोदो बायदि हाबाफारियाव इसोरनि हक बायदि हारिमुनि जाथों जिखुनु माबायावनो जिहेथु दावगाबोदो जोंबो बर' हारिनि आइजोफोरखौ जाहाथे इसोरनि खामानियाव बायदि हाबाफारियाव जों बाहागो लानो हानायनि थाखायनो जों जाहाथे लाजिनाय गिनाय गासै हुदाखौनो ज्राब गारनानै जाहाथे जों बेबायदि गोथार थांखिफोराव बाहागो लानो हागोन बेनि थाखायनो जों आसा थिनानै बेबायदि हाबाफारियाव दिनै ओंखारनाय जादों। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय क'क्राझारनि दतमायाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुला नोंथांमोननो लानानै फैदों गोदान मुं थिसननाय। दतमानि बोरसिजरा गामियाव थानाय सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव दायो आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो। बोसोरै फरायसाफोरा मोजां जौखोन्दो लानानै उथ्रिसारनो हानाय बायदिनो बे फरायसालियाव नोंथाङाबो गुनगोनां सोलोंथाइखौ लानो हागोन। लोगोसेयैनो बे फरायसालियाव सोलोंथाइनि मोजां थासारिखौ बिथा खालामनानै हौवासा आरो हिन्जावसानि थाखाय आलादा हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां बिजाथि एबा फरायसाफोरा आर्ट्स स्ट्रीमाव 11 थाखोनि थाखाय मुंखौ सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थिसननो हागोन। मुं थिसननायनि बागै आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नाम्बार 7637819350 एबा 6900559217 आव थोंजों सुलाद लानो हागोन। थामहिनबा सेन्ट फ्रान्सिस जेभियार एइचएस स्कुलाव थांनानैबो नोंथाङा सुलाद लाहैनो हागोन।